14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आरो खुंग्रिं प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि जथायै बानजायनायाव गोथार खाथि गासा फोरबो फालिथाय फालिदों। दिनै बांला 1429 कार्तिक 1 अक्ट' बाराय बुधबार सानखालि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आरो खुंग्रिं प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि जथायै बानजायनायाव गोथार खाथि गासा फोरबो फालिथाय फालिदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाफानानै खाथि गासाखौ सावजेनो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां मुस्रि बिरदाव मुसाहारि बिथाङा आजै आजौमोननि समनिफ्रायनो सोलिबोनाय बायदिनो दिनैनि गोथार सानजों लोब्बा लाफानानै आइजो माहारिया मोनाबिलि समाव दुगैस्रां लोबस्रां खानाय हसारनानै खानायाव खानजं थेबनानै आखायाव थाव गुबै खुन गासा लानानै गाव गावनि माइ आबाद फोथाराव फैनानै माइ बिजौआव बिलिरफैयो। न'निफ्राय ओंखारबोनायनिफ्राय न'आव सफैजासिम रावजोंबो रायज्लायनोबो हामा। न'आव सफैनानै बाथौ धोरोमनि खान्थि बायदियै बोराइ बाथौनि थानाव आलारि बाथि गय फाथै जरा सावनानै माइ आबाद आरो न'खरनि खैदां खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय बोराइ बाथौनाव आर'ज बिख'नांगौ। न'खरनि दरखं मोखां बाख्रि मोसौ गलि बायदियाव मोनाबिलिनि समाव खाथि गासाखौ जेवारि आरो थाइगिर बिखङाव सावनाय जायो। दिनैहाय जे गोथार मोनसे खाथि गासा सावनाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय आङो खौरांगिरि नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर जासिबाय। जोंनि खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो खाथि गासा फोरबोनि आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। जे दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लोगोसेयैनो खुंग्रिं प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि जथायै बानजायनायाव नैबे खुंग्रिं हालामनि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमिनि खाथियाव जों मोनसे खाथि गासा सावनाय जे हाबाफारि जों बेखौ लादों। बे खाथि गासा सावनायनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय आङो जासिग्रोबाय। जों दिनैहाय बुंनांगोन जोंनि आजै आजौमोननि समनिफ्रायनो बे खाथि गासा सावनाय जे हाबाफारि बे फोरबोआ सोलिबोबाय थादों। दा बे फोरबोखौ दिनैसिमबो जोङो फालिगासिनो दङ आरो जेब्लासिम बे बुहुमा जोबागौमानि बे खाथि गासा सावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लांबाय थागोन। जोंहा सिगां समावहाय जोङो दुर्गा फुजा थांबाय आरो बेबादिनो जोंहा गुबुन गुबुन माखासे फोरबोफोर थांबाय। दिनै फैयै फैयै जोंहा दिनैहाय खाथि गासा सावनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोरनि जे बे फोरबोआ मैया सावजादों। दिनैहाय जोङो 1429 मायथाइनि थामहिनबा बांलानि दिनै 1 कार्तिक बे खाथियाव जा बाथौ धोरोमनि सिबियारि बिथांमोनहा दिनैनि नैबे 1 अक्ट'खालि बे फोरबोखौ निस्सय खालामबोनायखौ जों नुदों आरो बेखौ जोङो निस्सय खालामलांबाय थानांगोन बेखौ जोङो मोनसे आसा खालामो आरो जोङो आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि नैबे मावबाय थानाय दासिमाव जोंनि आबाद सोलिफुबाय थानाय बे सोलिफुबाय थानायखौ जोङो माब्रैहायबा मोजां जानो हायो, माब्रैहायबा जोङो फिथाइ थायहोनो हायो, बे मिजिं आरो आसाखौ लानानै दिनैहाय नैबे बेलासे जोंनि आइजो माहारिया जे दुगैस्रां लोबस्रां खालामनानै जे आखाइयाव थाव खुन आरो गनसा खानायाव खानजं थेबनानै गाव गावनि माइ फोथाराव थांनानै आइजो माहारिया बे माइनि सायाव एसे बुग्लेमनाय एसे ओरै बिलिरनाय बेखिनि खालामनायखौ जों नुबोदों। आजै आजौमोननिफ्रायनो जों बेखौ मोनबोदों आरो बेयो मोनसे जोंनि जारिमिनारि मोनसे फोरबो होननानै जोङो मिथिगौ। आरो दिनैहाय जों नुदों बेलासे बे माइ दुब्लिनिफ्राय फैनानै बे आइजो माहारिया न'खरनि गारजेना जे बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बिथाङा नैबे आफा बोराइ बाथौनि थानाव थांनानै जे गय फाथै जरा आरो आलारि बाथि सावनानै जे आफा बोराइ बाथौनि खाथियाव जे आर'ज गाबनाय बेखिनिखौ जों नुयो आरो बेजों लोगोसे आर'ज गाबखांनायनि उनावहाय जे जोंनि नैबे बाथौ थानजों लोगोसे जा नमा न' मोखाङाव जा माइ बाख्रि मोखाङाव आरो जा गलिनि मोखाङाव बेबादि नैबे आलारि बाथि सावनाय आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ जोङो नुबाय थादों आरो जोङो बेखौनो बुंगोन जाहाथे फैबाय थानाय गोदान जोलैफ्रा बे नेमखान्थिफोरखौ निस्सय जा मिथिनांगौ दङ, सोलोंनांगौ दङ
आरो जोङो इयुनाव बेखौ मोजां बिथिङाव लांनांगौनि थाखाय जा निसय खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो। आथिखालाव अखाबो खम जाबाय आरो आबादा बहुद खम जाबाय आरो बेराफारसे आथिखालनि सेंग्राफ्रा आबाद आङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो लुबैदों गोदान जोलैफोरनिसिम जे गोदान जोलैफ्रा दा गावसोर जेरैबायदि बायदि बिथिङाव जे जावरिखांनाय बेखौ लाबोनांगौमोन, नाथाय जोङो दिनैहाय गोबां बायदि बायदि माखासे समाज बेरेखा हाबायावसो जोङो बेबायदि गोग्लैसोनायखौ जों नुदों। दा बेखायनो जोङो खावलायगोन जाहाथे आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि माहारिबादजों लोगोसे जे जोंनि हाबा हारिमु बे हारिमुखौबो निसय जोङो फोथांफिननानै जोङो लाखिनांगोन आरो गोदान जोलैफ्रा मोनसे सोलोंथाइ बिथिङाव, समाज बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, आबाद बिथिङाव जों मोनसे जावरिखांनाय लाबोनांगौ दं होननानै जोङो आसा खालामो।